मा खालामबावनांगौ खावसारो दा आजिखालि जोंखौ रावबो गिला औलै खावसारि गिथारला माथो गोदो गोदायसोमोन मानसिफ्रा जोंखौ गिनानै मोनाब्लानो हारसिं न'निफ्राय ओंखारामोन। आयै आफा आं एसे सिगिहैनि मानसिफ्रा आंखौ गिनो हागौ ना। नों थांनाङा फिसा नों जेबो मिन्थिया। नाथाय जों सासे नङा सासे मानसिखौ सिगिथारनांगोन नङाब्ला खोनाखादोंना जोंना महामाहिमा मा बुंदों? खावसारु आरो खावसारि नोंसोर देग्लाय दासिमबो रावखौबो सिगिनो हायाखैना मिथिखागौना नोंसोर बेनि साजाया मा नोंसिनो बिरनो हानाय गोहोखौ बोसोरसेनि थाखाय लाफिनगोन बेनि थाखाय 1 दान सम होबावबाय 1 दाननि समावनो नोंसोर सासे मानसिखौ सिगिनो हानांगोन नङाबा दिनै बिदिब्ला सासे मानसिखौ सिगिहैनि आं। आं दिनै बे आइजोखौ सिगिहैनोसै। मानोथो एफाग्राब सैमा सोंखो? सोर फैखो? ना सियालसो फैदों बोरमा लांनो? र' आं नायनि हेल' नै न'आव थाब फै सोरबा फैनाय बायदि मोनदों आं मानसि ना सियालथाय? ए बेजोंनो थाबायबोगौ। सोर दं? सोर फैदों? माथो रावबो गैया। आयौ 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 आं मानो खारखो आंथ' गोमोरनो रोंगौ आरो बिसोरथ' आंखौ नुखायाबो। फिसा नोमाया दाबो माथो फैनो रोंदिया नै नोमाया फैबायबो माथो। मा जाखो खावसारि सिगिनो हाबाय? औ गिहोनो हाबायसो होनदों नोङो आंहासो खारनांदों। आं सिगिहैनाय आइजोआ माबा बाक्सु फिसा लानानै आंखौसो होसोदों आरो बियो गुबुन दाबसेयाव थानाय फिसायजों रायज्लायहरबावदों। आरो बेल' नङा बेनो बिखानिफ्रायबो अर जोंबावदों बेखायनो आं गिनानै खारबोनांदों। जानो हागौ बियो जादु गोरों आइजोमोन
नों जिंगा दासि एबार आं सिगिनि माबिले नुफेरानो मा बुस्थु जाखोलै हाब माथो गियाबोलाय गिनोबो रोङा गिनोबो रोङाब्रालै गिनोबो रोङा मा अन्थाइ बायदि मानसि बिलाय र' मा गुसु बार बारखोब्रा थांसैलां माबायदि अन्थाइ मानसि बिलाय गिनोबो रोङा ना आंनि सिगिनायासो जायाखै नामा मा जाखो खावसारो मा गथ' बिलाय एथ'ग्राब सिगिबाय गिनोनो रोङा आं सिगिनाय गथ'आ आखायावदि मा लादोंथाय माबा जोंख्लाब जोंख्लिब बाक्सु मानसिबो मोसायो सिङाव नोंहा बे गथ' सासेखौनो गिहोनो हायाखिसै सि मा खालामबावनो खावसारि जुग मोनसेया थांबाय जोंबो जुग मोनसेनि उनावसो ओंखारफिननाय जाबाय बे समावनो मुलुगा जोबोद सोलायबाय बे जुगनि बागै जों जेबो मिथिया जाबाय नोंसोर जिंगा दासि मानसिफ्रा दाबो गियो नाथाय जायगा आरो सम लानानै सिगिनांगौ एबाराव आं सिगिहैनि
थांसै सोर जाखोरा सोरदंब्रा सोरदंब्रा बावलाय सोर जाखोरा आंजों सोर गेलेदों आयौ आयौ जालालै आयौ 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 आयदै आयदै आयौ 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 सोर बेलाय आयौ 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 सोर बेलाय आयौ सोर बेलाय आयौ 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 जोंना सनाया जों मावनो हायै खामानिखौ मावबाय औ फिसा नों जोंखौ खैफोदनिफ्राय बारग'होबाय जों जोबथारनायाव सिगिनो हाबाय आं बुंदोंना जायगा आरो सम लानानै सिगिनांगौ अब्लासो गियो आरो दिनै जों सुबुं माहारिनि आदब खायदाखौ बुजि मोनग्रोनि बिनि उनाव सिगिलांबाय थानोसै औ फिसा दिनै जों महामाहिमनो खोन्थानो हासिगोन साबायस फिसा